हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। दिनै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं नरुन खेरखातारि आरो नोंथांमोना नायगासिनो दङ नरुन्स ब्लग्स YouTube चेनेल। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। दिनै 17 मे 2025 इं सुनिबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो सिगांबाय। फानजामुथिनि गिबि राशियाव दङ मेष राशि। नोंथाङा रांखावरि आरजिनानै लानो हागोन। थाबथानानै थानाय जेंनाया सुस्रांजागोन। बेनि उनाव दङ वृष राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोननांगोन। बेनि उनाव दङ कर्कट राशि। गोसोआव साननाय बायदि गासै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। गोसोनि जै जागोन। बेनि उनाव दङ सिंह राशि। नोंथांनि गथ'आ गावनि थांखि सम सहैनो नाजानायाव फेलें थांगोन। नखरा दुखुजों साग्लोबसारगोन। बेनि उनाव दङ जोंहा कन्या राशि। नखरनि खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। बेनि उनाव दङ जोंहा तुला राशि। आद्रा जाना थानाय खामानिखौ मावफुंनो गोबां गोहो बोलोनि गोनांथि जागोन। गुबुननि मदद लानांगोन। बेनि उनाव दङ जोंहा धनु राशि। समाजनि मोजां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन। बिमा बिफाया नोंथांखौ लाना गोग्गागोन। बेनि उनाव दङ जोंहा मकर राशि। रांखावरिनि आंखालाव मावनो लानाय खामानिया गोदोसोनानै थागोन। गोबां जेंना सोमजिनो हागौ। बेनि उनाव दङ जोंहा कुम्भ राशि। आसा खालामनानै थानाय सिमाङा जाफुंगोन। गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। बेनि उनाव जोंहा दिनैनि साननि जोबथा राशि हिसाबै दङ मीन राशि। मीन राशि हिसाबै दङ गावनि आंगोजों लोगो हमलायनो खाबु मोनगोन। गोजोन खुसिनि सान जागोन। बेजों लोगोसेनो नोंथांमोना बायदि रोखोमनि भिडिअसफोर नायबाय थानो थाखाय जगाजग जादो नरुन्स ब्लग्स YouTube चेनेलजों।